मोनसे प्रडाक्ट लानानै फैदों बे हिनजावफोरनि थाखायहाय प्रडाक्ट नङा बाजै समफा नोङो अमा फिसा फायखारि जादो मा जानला मोनला गिदिर लावनायनि गिदिर जानायनि बेफोरबायदि नोङो भिडिअ हगारबाय थानानै हिनजावफ्रा खारगासिनो दङ आजां गाजां खारबाय मालायनि संसारखौ गाज्रि खालामना होगासिनो दं माथो नोङो हिनजावफ्राथ' बुंखागोन ना उमुक लाबो फोरला लाबो दिनै गोबां मानसिफ्रानो दिनैहाय रिक्वेस्ट खालामहरदों बिनि बारियावहाय लाबो एबा बिनि भिडिअ लाबो होननानैहाय दिनैहाय आं नोंसिनि बे मा जाखो खारजालायबायना सासे खारजालायबाय होमब्ला नोंनि मुलिखौनो इउज खालामनानै बियो नोंनि ओमफ्राय ओरैहाय बे हिनजावबो आंखौ होनो नोङो आंनो फैसाखौ हराबा केस होगोन मा होगोन होमबा आं मा मुलिखौ इउज खालामनानै दा हौवाना जेबो थोआखिसै जेबो अननायानो साक्सेस जायाखिसै दा खारबाय ओमफ्राय बेखौ सोर होबथाखो बर' समाजा होबथाखो ना नों होबथाखो नों होबथानो हादों नामा बेखौ खारलायबाय नै फिसा साइसखौ गारनानै बेखौ नाय बे भिडिअखौ नाय बेखौ बेबायदि जाया आइजोखौ जोंनि समाजाव लोखि एबा माइनावजों रुजुनायखौ नुनो मोनो नोङो अमा फिसा फाननो दिनैनिफ्राय बे नों बे मुलि फाननाय मानायखौ गारदोलै बाजै आजां गाजां नै खारलागासिनो दं नों मुलि फाननानै बायबाय मानसिफ्रा खालि फिसाखौ गारै खारगासिनो दङ मा नांनानै बेफोरबायदि मुलि फानलाबाय थायो नोंलाय बे मुलि फाननायखौ गारदो नोङो दस्रा बिजनेस मावदो बाजै समफा आजां गाजां हौवा गारनानै खारहोगासिनो दं नोङो आजां गाजां खारगासिनो दङ नै खारलायबाय दा बेखौ नायदो बे मानि थाखाय खारखो मुलिया इउज खालामबाय दा गावनि असे फिसायखौ नांला होननानै गुबुनजों खारलायबाय होमबा मा जागोन बियो नोंनो सानबानो जाबाय नोंहाथ' थाखाल' मोननांगौ दे ओमफ्राय बैसिनि संसारा मा जागोन बेखौ एसे सिन्था खालामलाय नोङो बे दस्रा बिजनेस मावबानो जाबाय नों बेखौ दा मावसै माबा देरनायनिनो गिदिर जानायनि गोलाव जानायनि बेफोरखौ नोङो ज्राब गारनानै दस्रा बिजनेस मावदो बाजै समफा नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आङो खिन्थु बांसिननिफ्राय बांसिनसो दा बर' आइजोआ खारगासिनो दं आरो बेफोरबायदि नोङो निउस लाइभफोरबायदि हगारो मिडियायाव दा बेखौनो इउज खालामनानै सिबायफोर हौवाफ्रासो गारनानै थांजागासिनो दङ फिसा सासे गोनांबाबो सानै गोनांबाबो संसारानो गैला मा जागोन दा संसारानो गैला नोंबो एसे सानदो नोंबोथ' फिसाय जनाय मानसि मालायखौ थुलुंगा होनानै जेबो लाब गैया गावबागाव संसार गावबागाव जा मानो बेफोरबायदि मुलि फाननांगौ आलफ्रेडखौ नायदो नों आलफ्रेडनोबो फानहरो नोङो आलफ्रेडआ डाइरेक्ट मालाय माबायाव थाङो बेंककनो थाइलेण्डआव बिसोरथ' बेचलार मानसि बे संसार गोनां बे हिनजावफोरनो मानो फाननांगौ नोंलाय दा बिदिनो जादों फाननो नाङा दस्रा बिजनेस गेले बाजै नोंखौ मोजां खोथा बुंहरबाय आं बे बिजनेसखौ गारदो दस्रा बिजनेस खालाम अमा फिसा फानलाबाय अमा फिसा फानबाय बिराद थाखा मोनो मासेयावनो 3-4 हाजार नोङो मोनो 300-400 थाखायाथ' थाखायो मासेयाव बेफोरबायदि खामानि मावदो बे देरनाय लावनाय बेफोरबायदिखौ दाहा फानथारसै लासिं सिं जायोलै बर' समाजानो दा हनै होबथानो हालाबा खारगासिनो खारबाय बे मुलिया इउज खालामबाय गावनि फिसायखौनो गारनानै खारबाय फिसाखौनो सिख्लाफ्रा खारबा जेबो नङा माबा फिसा सासे गोनां फिसा सानै गोनाङासो खारलाबाय थायो अब्ला जों मा होनगोन बेखौ रायजोफ्रा बुंहरबानो जाबाय कमेन्टआव लिरनानै हर आरो बे भिडिअखौ हगारबावगोन आङो साननैसोनि उनाव बेफोरबायदि दामावसै बाजै समफा आं नोंखौ बादा हरबाय अमा फिसा फानलाबाय